खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गाहाय रादाबफोरखौ आं बर' निउज नलेज चेनेलनि जानानै फरायलांनो आखायाव लादों। बे रादाबफोरा जाबाय बाजेट सिजन जागायबाय। 16थि आसाम बिधानसभानि बाजेट सेसना दिनैनिफ्राय दिसपुराव जागायबाय। बियो गोदानै दाजानाय बिधानसभानि गिबि आबुं बाजेट सेसन जागोन आरो बियो जुलाइ दानाव गासै 16 सान हाबाफारि सोलिगोन। फैबाय थानाय 10 जुलाइ खालार 2026-2023 बोसोरनि आबुं रांखान्थि बाजेटखौ फोसावनाय जागोन। बिधानसभायाव हिन्दी राव आरो बड' रावखौ थार खालामनाय। बिधानसभानि स्पिकार रन्जित कुमार दासआ फोसावदों दि बे सिजननिफ्रायनो असमिया, इंराजि आरो बड' रावजों लोगोसे हिन्दी रावखौबो बिधानसभानि अफिसियेल राव महरै बाहागो खालामनाय जागोन। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बड' रावखौ बोखारनायनि बाथ्राखौ नंखाय होनना बुङो आरो रोखा खालामो दि राज्य सरकारा बड' रावखौ आसामनि मोनसे बाहागो महरै जौगाखांहोनो थाखाय थियै दं। बेजों लोगोसे बिधानसभानि स्ट्रिमिं चेनेलखौ आसाम बिधानसभा टिभि होनना गोदानै मुं दोननाय जाबाय। बिधानसभा सेसननि सिगां आसाम केबिनेटआ माखासे गोनां थांखिफोर लादों। गामियारिनि थाखाय सुबिधा। गामियारि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोदान नेम लाबोदों, जेराव डिस्ट्रिक्ट कमिशनार डिसिनि पारमिशन लायालासेनो आबादथिलि हायाव फिसा शिल्प, माइक्र' एन्टारप्राइजेस आरो खादि इउनिटफोर गायसननो हागोन। पुलिसनि रैखाथि। आसाम पुलिसनि 112 इमार्जेन्सि रेसपन्स (ERSS) साबसिन खालामनो थाखाय केबिनेटआ 97.90 क्र'र रां गनायथि होबाय। देरगावआव थानाय गाहाय कन्ट्रल रुमजों लोगो लानानै 200निबो बांसिन गोदान पुलिस गारि, मबाइल रेसपन्स भेहिकल्सफोर बाहागो खालामनाय जागोन। गोदान बिल आरो आमुल हा राननाय। गुवाहाटी सेटेलाइट सिटी डेभेलपमेन्ट अथरिटि बिलखौ बे सेसनाव लाबोनाय जागोन। बिश्वनाथ चरियालीआव आमुलनि मोनसे मिल्क प्रसेसिं प्लान्ट गायसननो थाखाय 33 बिघा हा सरकारा गनायथि होबाय। ब्रिक्स एन्टि ड्राग्स जुथुम। गुवाहाटीआव दिनै ब्रिक्सफोरनि ड्राग्स हामनाय आफादफोरनि गाहाय दैदेनगिरिफोरनि साननैसिम सोलिनाय जुथुम जागायबाय। बेखौ नार्कटिक्स कन्ट्रल ब्युर' (NCB) खुंदों, जेराव बेबादि फेग्रा मुवा बेसादखौ होबथानो थाखाय बुहुमनां सावरायनाय जादों। नेमारआ मुलुगनां फुटबल गेलेनायनिफ्राय अफिसियेलि आजिरा लाबाय होनना फोसावबाय। निउ जार्सीनि मेटलाइफ स्टेडियामाव खुंजानाय 2026 फिफा मुलुग फुटबल कापनि राउन्ड अफ 16आव ब्राजिलआ नर्वेनि आखायाव 2-1 गलजों जेनो। बिथां नेमारआ गावनि ब्राजिल टीमखौ देरहाहोनो हायैनि जोबोद दुखु मोननायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा माखासे सान सिगांनिफ्रायनो देहायारि जखम जाना दंखायोमोन। आसाम सरकार आरो BTC सरकारनि हेंथायै कच्छ राजबंसिफोरनि दुंहाव बेरेखा थासारि क'क्राझारनि सिलगारायाव। गाहायै बे थासारिया APDCL नो हा गनायथि होनायनि थाखाय सोमजिदों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। BTCनि हाग्रा बिफाननि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ दिनै 2 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो बे आनजादा 24 जुलाइसिम सोलिबाय थागोन। BTCनि गासै 9 जिल्लाफोरनि केन्डिडेट्सखौ लानानै।